हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय आरोबाव फिन खेब बरायहरनाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि ससे क्लिप्सखौ नायनानै हमनो हाखादोंआनो जासिगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सरा आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना 2 बोसोरसो सिगांहाय जौगा फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय रिलिज जानानै थांनाय गुवाहाटी चारियाली मिउजिक भिडिअखौहाय गोबाङानो नुखादोंआनो दे लोगोफोर। लोगोफोर जाहा बे भिडिअनि सेथि खोन्दोखौहाय गोबां सुबुंफोरानो अनसायदोंमोन दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे भिडिअनि भिउसआ दासिमाव 25 मिलियननिबो बांसिन थांबाय दे लोगोफोर। लोगोफोर जों जाय भिडिअआवहायनो राजीव कुमार ब्रह्म आरो दीप्ति बसुमतारीखौ फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन दे लोगोफोर। लोगोफोर जाहा दायो बे गुवाहाटी चारियाली आबुं मिउजिक भिडिअनिनो नैथि खोन्दो रिलिज जानो थांगासिनो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जाहा बे गुवाहाटी चारियाली आबुं मिउजिक भिडिअनि मेथाइ रोजाबगिरि बिथां कमला स्वर्गयारी बिथाङानो गावनि इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय ससे क्लिप्सखौ होनानै नोंथांमोननिसिम शेयार खालामदों दे लोगोफोर। लोगोफोर सोर बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ होबाय थानो हागोन दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सान नेना थाथ'लायदो दे लोगोफोर।